सनाफोर नै सिब्रु सिब्लाया जोबथ'लायबाय आंना सिला सिबखांबाय न' सिबखांबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबावलायबाय सनाफोर नै आंहा दिनैहाय खामब्रेंगाजों ना जानो होननानै नै आं खामब्रेंगा फिथाइ खाना दोनदों फिथाइयासो दंना गैया नाजों जानो सानदोंमोन आरो सनाफोर मोजां मोनोबा लाइक खालाम आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर आङो दा नैबे खामब्रेंगा फिथाइखौ खाग्रोनोसै आरो सनाफोर नै खामब्रेंगाखौ जागोन लोगोफोर ना खामब्रेंगा खानाया थोथ'बाय सनाफोर गोथां गोथांथार बांद्रायबा गोखैसो जायो टमेट'बो होखागोन नालाय सनाफोर नै थोबाय खाखांबाय आङो अमा बेदरखौ मोजां रुनानै लाबाय आं सुनानै एवनोसै लोगोफोर अमा बेदर फ्राय नैबे ना गिदिरखौ संथ'ला ना फिसाजों खोरदैजोंसो जागोन बेखौ एवथ्रमनानै दोनसै आङो दा आराम सुनानै लाजोबबाय एबार संसै सनाफोर दा अमा बेदरखौसो जाग्रोनोसै ना फिसाजों खोरदैजों संखागोनखाय बेखौ एवथ्रमनानै दोनसै सनाफोरनि आंहा दिनैनि ओंख्रिया खामब्रेंगा फिथाइ आरो टमेट' फिथाइजों ना संनो नागिरदों हानानै लाबाय आङो आरामनो सनाफोरनि आङो दा खामब्रेंगाखौ संनोसै आरो खामब्रेंगाजों नाखौ सेनेनायाव खामब्रेंगायाव दै होबाय आरो ओमफ्राय दा नाखौ हरनोसै बालाबाथिया नास्राय जब्ब' सनाफोरनि आंना दा ओंख्रिया मोनहांहां जाबाय आरो आङो दा मस्ला मस्लि होनोसै नै सामब्राम गुफुर देख्रुबनानै होबाय आरो ओमफ्राय जिरा पाउदार एसे होनोसै आरो सनाफोर नै आं दा जिरा पाउदारखौ होबाय सनाफोर दसे खोबहाबनानै दोनसै सनाफोरनि आंना खोरदै टमेट' ना संनाया मोनबाय आरो रोसि जोबसे होबाय आं नै सनाफोर अमा बेदर एवनो थाखाय नै सामब्राम हानोसै आङो खोरदैया मोनबाय दा अमा एवनोसैलाय लोगोफोर अमा बेदर फ्राय फानलु गोरान दाउआ डिस्टार्ब दावराव गाबबाय थायो फानलु गोरानजों सामब्राम गुफुर होबाय नै आङो अमा बेदर एवनायाव फानलु गोरान सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै
आङो नै दा अमा बेदराव एसे आलु होनोसै आरो अमाजों आलु होनानैसो संनोसै दिनैहाय लोगोफोर। आलुखौ होबाय आं अमा एवनायाव। आलु होनानै दसे मोजां एवथ्रमनानै दै होनोसै आङो। सनाफोर आंना अमा एवथ्रमनाया जाबाय, अमाजों आलुजों जमा एवनाया। नै दा दै होबाय आङो सनाफोर। दै होनानै दसे गोबाव संनोसै आरो आङो मस्ला मस्लि होफिनसै लोगोफोर मोनसिगोन। आलुआ रुइबाय। मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होफिनबाय आङो। लोगोफोर आंना अमा बेदर फ्राया मोनबाय आरो दा। लोगोफोर आंहा अमानो ओंखाम ओंख्रि संलायबाय नै मोनबायानो आंना अमानो आदार संनाया। मैथ्रु फिथाइजों माइरं एसे होनानै संबाय लोगोफोर। मैथ्रु फिथाइजों बहल फिथाइ ओमफ्रायो माइरं एसे होनानै संबाय आरो नै मोनबाय। जा मोजां मोनबाय। सनाफोर आंहा दा साहा फुदुंबाय आरो नै ओंखाम ओंख्रि संखांनानै साहा लोंनोसै। आंना साहायाबो जाबाय लोगोफोर। लुनानै लानोसै आङो। लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संखांनानै दुगैखांनानै स्राय साहा लोंनोसै। सनाफोर आंहा दासो साहा मोनलोंसिगोन दिनै ओंखाम ओंख्रि संखांनानै अमा आदार रुखांनानैसो। नै दासो आंना बोराया मेथाइ लाबोना होफैदों बिजनिनिफ्राय। माबा नै बाथाम मेथाइखौसो होफैदों दिनैहाय लोगोफोर। साहा लोंनानै लाग्रोनोसै लोगोफोर। दासो खामानि जोबस्रांनानै दुगैस्रांनानै नै दासो साहा लोंनानै दसे रेस्ट लाथ'नोसै खोनाबा। गोदैजों गोदै। सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय, ओंखाम जानोसै सानजौफुनि। नै अमा बेदर फ्राय खामब्रेंगाजों ना। आरो दिनैनि ब्लगा बेखिनियानो। बाय बाय सनाफोर।